भुटान सीमायाव थानाय आमगुरि पुलिस थानानि सिङाव थानाय जन्था बाजार ओनसोलाव मुगैथाव जाथाय। गिबियावनो गासैखौबो आंनि बे थास' बिथुरि इउट्युब चेनेलाव बरायनानै लाग्रोनाय जाबाय। भिडिअनि मेन टपिक्सआनो जाहैबाय जोंनि बर'नि मोनसे निउज पर्टेल। बे निउज पर्टेला मोनसे भिडिअ शेयार खालामदोंमोन आरो बे भिडिअ बिथांमोना मोनसे मिस्टेक बाथ्रा बुंदोंमोन। बे मिस्टेक बाथ्रा बुंनायनि सायावनो आं बे भिडिअखौ लानानै फैदों आरो बिथांमोना माबायदि मिस्टेक बाथ्रा बुंदों नोंथांमोननि सिगाङाव आं बे भिडिअखौ आंनि बे भिडिअनि स्क्रिनाव होनाय जागोन। नोंथांमोनाबो खोनासंबानो जाबाय। बेनि सिगां आं फंसे बाथ्रा बुंगोन जे गोरोन्थि होननाय जिथु जिराद, बे जिरादा माला समाव सिरियै फैनानै जाफ्लाङो बेखौ जों रावबो हमनो हाया। नोंनावबो आंनावबो बा सोरनावबा जानोबो हागौ आरो जों माखासे गोरोन्थि जाखांनायनि उनावहाय जों गोबां गियानबो सोलोंनानै लानो थाखाय जों खाबु मोनो दै। दा गोरोन्थिया जों बयनावबो जाफ्लांनोबो हागौ। थिग बेफोरबायदिनो बिथांमोनावबो बे गोरोन्थिया जादों आरो मोनसे निउज पर्टेल हिसाबै बेफोरबायदि गोरोन्थिया जाथावनाङा होननानै आं सानो। बेखायनो आं बे भिडिअखौ लानानै फैदों। लोगोसे जोंहा बुंनो हानाय मोन्थाय दं, बेखायनो आं बे भिडिअखौ लानानै फैदों जे बिथांमोना भिडिअनि गेजेरजों मा मिस्टेक बाथ्रा बुंलांखो बे भिडिअखौबो आंनि बे भिडिअआव आं होनाय जागोन। बेनि सिगाङावहाय बिथांमोना भिडिअनि जिथु डिसक्रिप्शनाव होना दोननाय बे सोदोबफोरखौ आं भिडिअनि स्क्रिनाव होनाय जाबाय। नोंथांमोना फरायनानै नायदो। लोगोसे आं फिन खनसेबाव फरायना बावनोसै मिस्टेकआ मायाव जादों। जे फिसाया गावनि बिसिनि गोथै सहखौ बुथारदोंमोन। फिसाया गावनि बिसिनि गोथै सहखौ बुथारदोंमोन। बे बाथ्रायानो जाबाय मेन गोरोन्थिया। जे फिसाया गावनि बिसिनि गोथै सहखौ माबोरै बुथारनो हाखो, जिथु थैखानानै थानाय गोथै सहखौ माबोरै आरो बुथारफिननो हाखो, बे लाइनानो जाबाय जोबोर गिदिर मिस्टेक। भुटान सीमायाव थानाय आमगुरि पुलिस थानानि सिङाव थानाय जन्था बाजार ओनसोलाव मुगैथाव जाथाय। फिसाया गावनि बिसिनि गोथै सहखौ बुथारदोंमोन। बे मुगैथाव बुथारनाय जाथाया 3 साननि उनाव सोराङाव फैदोंमोन। बे जाबाय मोनसे बिग मिस्टेक, जाबाय मोनसे बिराद गेदेर मिस्टेक आरो बे भिडिअनि जायनोखि डिरेक्टर बा डिरेक्सन होग्रा आरो जायनोखि स्क्रिप्ट खालामग्रा बिथांनि बिराद गेदेर मिस्टेक। दा मोनसे सोंथिया जाबावदों मा बिथांमोना गावसोरनि भिडिअखौ ससियेल मिडियानि गेजेरजों शेयार खालामखांनायनि उनावहाय चेक आउट खालामफिनगोन ना फिना, गावसोर नायगोन ना नाया? जुदि नायोबा, गावसोरबो जुदि भिडिअखौ नायोब्ला निस्सय बिसोरबोथ' मिथिदों गोरोन्थिया मा जादों। गोरोन्थिखौ जादों होनना मिथिसेयावबो बिथांमोना बेफोरबायदिनो सिरि थाबोदों नामा? आरो बिथांमोननि बे निउज भिडिअखौ नायनानै सोर माबायदि कमेन्ट हरदों नोंथांमोननो कमेन्टफोरखौ आं मोननैसो फरायथिना खोन्थानि दै। बेवहाय लिरदों, बोरै जाखो गोथै देहाखौलाय बोरै बुथारखो बहा मा लिरखो मिथिला आङो, गावलायदों ना गलायदों मादै होनना बुंहरदो। जायबा निउज फरायग्रा बेखौ माने मादै होनहरदों आरो ना। बेनिफ्राय सासे लिरदों, नै गोथै सहखौसो बुथारोनो मा बिगुर निउस, गोथैखौ बुथारो गयदि बिगुरनो। दा जियानो जादोला। ओमफ्राय सासे बुंहरदों, सोर बेलाय स्क्रिप्ट राइटारा, बे चेनेलनिया खर'आ खिथुआवसो दंमारो नामा बेना, गोथै सहखौ सोर बुथारनो हायो, वाव बरिया। माने मोनसे निउज पर्टेल हिसाबै बेफोरबायदि एसेबां बिग मिस्टेक जाथावनाङा। जों हारिनि हिसाबै जों बयबो सापर्ट खालामो। फैबाय थानाय समाव आं आंनि बे भिडिअनि गेजेरजों आं मोनसे बाथ्रा खावलायहरनो सानो, बर'नि जिमानखिनि निउज पर्टेलफोर दं, माबा मोनसे भिडिअ कन्टेन्ट लाबोनायनि सिगां नोंथांमोना भिडिअनि स्क्रिप्ट आरो डिरेक्सनखौ मोजाङै होग्रा जा आरो मोजाङै चेक आउट खालामग्रा जा, बेनिफ्राय जोंनि गेजेराव लाबोग्रा जा। गोजोन्थों।